ए माथो बाजियाबो माइरं जावफैदोंलाय सार फंबाय खोथा एसे बेले बेजे जाबाय माथो दिनै जों नोंनो मावथ'नो हानाय नङा नामा मानो आदा मानो माने बै माइनावनाव मैया बारहुंखाजों न'आनो गेग्रेजोबना दङनो इन्जुर सिन्जुर बेलथायजोबदों दा बेनो मावनो लिंहरथारदों आंहाबो न'खराव रावबो थानाय जाया मोसौ मोसा हाबफैजोबथारो अब्लाबो बे सानसेखौ नेथारदो नामा सार फंबाय आंनिखौ मावग्रोनायबा गाहाम जागौमोन आदामोन माबालै सार माइनावनाव जौ बथलसे बुंहरखानायबो जाबाय ओंखायनो दिनै नोंनाव थाथ'थोंसै सार नों गाबोन मावफैफिनखानोसै बे माइनावनियासो देरसिन जाबाय नोंसिना बे सारनिखौ मावना होला थोद नों सिरि था माखौ बिगोमा बादि लेब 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 बखिदों नोंलाय सारा हारसिं मानसि नों मोसौ मोसा हाबलांजोबो सारना मोसौ बोरमाल'सो हाबगोन हजोंदि माइनावना मानसियानो हाबगोन बेहाबो उसुबिदा बेरा बायजोबथारदोंनो बाजै ओंखायनो बिनिखौ मावहैग्रोदिनि सारनिखौ गाबोनबो मावजागोन ना दे होमबालाय आदामोन बिदिनो जाथोंसै हामबाय दे बिदिबा आं दुगैहैनोसै थांलाय दुगैहैदो नै आगै माइरङा जावखांबाय आं दे होमबालाय बाजै सिङाव लाबोदो फैसाखौबो लांफाखादो नों गाज्रि मोनाब्ला फंसे बाथ्रा बुंगौमोन आं आगै मा बाथ्रा लागोन बे एफा गिदिर न'आव फिसा फिसा सानैल'जों बोरै थानो नोंसोरलाय माबा मोनसे राहा लादो आं बेफोर बाथ्राखौ जेबो सानथ'वाखै बाजै थेवबो आं बुंनाय बाथ्राखौ खनसे साननानै नायाखै नाथाय बाजै बै समनि बिसम्बायादि आंनि गोसोआव दासिमबो जाखांफैबाय थायो आंनि बिजुलिखौनो दासिमबो गोसोखाङो
बालें-लें सादोरजों समायनाय खानाय रुमबां-बां बिखाफां दां-दां हायनाजों समायफ्लेनाय अ सोर नोङो बर' सिख्ला अ सोर नोङो बर' सिख्ला नोंनि मावनाय दांनाय दानाय लुनाय बेरखांदों जेरावबो समायसारनाय नोंनि मावनाय दांनाय दानाय लुनाय बेरखांदों जेरावबो समायसारनाय आगोमा नोंदि नेरसोन जोंनि आगोमा नोंदि बर' जोंनि दखना बालें-लें सादोरजों समायनाय खानाय रुमबां-बां बिखाफां दां-दां हायनाजों समायफ्लेनाय अ सोर नोङो बर' सिख्ला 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 Rika, Mana? आं नोंजों मोनसे गोनां बाथ्रा नोंथ' मोनसे गाज्रि जानो हमबाय आरो नों सासे असि जानानै बेबायदि गाज्रि लामाजों आगान सुरदों आंथ' फोथायनोनो हायाखैमोन आं खोनादोंसोमोन गुबुननि खुगाफोरनिफ्राय जे नोङो गुबुन सेंग्राफोरजों लोगो नांनानै जौ बायनानै लों नाथाय आं खोनादोंसोमोन आं नुवाखैमोन नाथाय आं दाख्लैथ' नोंखौ रोखा रोखा फोरमान मोनदों नोंथ' आंनि सिगाङाव गाज्रि जौ लोंग्रा सेंग्राफोरजों ओंखारनानै जौ बथल लानानै खारदों आंथ' नोंखौ सिनायाखैमोन सोर होननानै आं नोंखौ होसोलांदोंमोन नों दैयाव बारसोमहैदों उनावसो आं नोंखौ मिथिनानै मोनबाय नों बिब्दि आं दा नोंखौ मा खालामो आंखौ गोजौनिफ्राय प्रेसार हरगासिनो दं नोंखौ सासपेनसन खालामनांगौ होननानै नाथाय नों आंनि निजा फंबाय आं दा मा खालामनांगौ दा आंहा जेबो राहा गैया आं नोंखौ डिग्रेड खालामो बिबोनां माइनाव खामानिफ्राबा माबोरै जाखो जोंथ' जेसे हागौ मोजाङैनो मावदों बायदि मोनदोंमोन जोंनि जोंथ' जेसे हागौ एसे मोजां मावदोंमोन जोङो नोंबा पसन्द जाखाना जादिया नायदो जायाखैबा मावफिननो हागोन खामानियालाय मोजाङैनो जादों गुमै मानोथो गाज्रि जानो आगै माइनाव जों मावनाय खामानिया मोनसेबो गाज्रि जाफेरालै आगै
बायलै गंसे बायबावनोसै नामा नंगौ। दा खनसे एबाराव अ फैसानि फैसा नांलायला दे गुमै र' आंनो लायना होफिनसै गंसे बाराबो लोंजायालै फंबाय नारजि गोरान हजों हिनजावा सैसै खालामथारबाय दासान्दि आंखौ बारा नुनानै नै माथो नोंसोरसो ए सारसो माथो जिराय सार आगै माइनाव नै सार फैदो सिया गंसे लाना फैथारदो औ र' जिनिसा नरमब्लाबो गोरायानोलै औ खाबु गंसे लाबोदो सार औ र' गैला साख्रियानो गैला भाइफोर गैला मा खालामनो सिन्थाजोंनो दिनै आं लोंनो गोसो जाबाय बेफोरबायदि जानांगौ सार बेफोरखौ लोंब्लासो दुखु दाहाया गोजान जायो सारबो मोनसे जाहैदो औ दे जागोन दे गुमै जानांगौलै नों सार बोनायखौ दा नागार सार आगै बिबोनां गदाय माइनाव मा जाखो साराबो दुखु जादोंनो जोंहाबो मेंनाया एसे खारस्रोनायनि बे दुं दांदांखौनो दांना होलायदोलै मोनसे मोजां नायनानै एसे सिन्थाजों एसे मोसानो लुबैदों आंबो बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' औ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' ओइ जोहोलाव गावखौ फोसाब दा बाहाय लाब साब साब औ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' औ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' ओइ जोहोलाव गावखौ फोसाब दा बाहाय नों लाब साब साब माखौ जागोन माखौ लोंगोन सोर होगोन बहा मोनगोन मोननो गोनां गैया नोंहा गांसे गांनै बिल पिएमआरअ जाखांबाय खुन्था हासुं दानफ्लंबाय इउक' स्टेट गावले बेंफ्राव सिबिं सानिल समा थाङो टिक समा थाङो टिक नेना थाया नोंखौ बे हले थिक गोसो जाब्ला हमथा हाया घरि खाथाखौ जा जायो जाथों जेरै थाङो थांथों दा हगारबाय नोंनि बैथा गैयि नावखौ उन्दाहाजों गाननांगोन दुखु मालाखौ औ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' औ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' ओइ जोहोलाव गावखौ फोसाब दा बाहाय नों लाब साब साब मानसि दुमसि जिराय फैनो अनजालिखौ आश्रय होनो नांगोन नोंनो गंसे मोजां न' जे जुलिंगि सुखा दाउआ जंखाय हरो खोनासं सिखा गैया रुवा गैया माजों लुनो न' हरावबो फैया दाख्लामसै सुखुआ रावजोंबो सैजाया सानाव गैया नों हरावबो फैया दाख्लामसै सुखुआ रावजोंबो सैजाया थानसालि न'आ जोंनि सुखु गोजोननि साया सायख्लुम जिरायसालि सोदोमस्रिनि
barna habne dahe junar aku bhairani torkom barna habne dahe junar aku bhairani oh botolen hero nengha mata poke dala jiro oh botolen hero nengha mata poke dala jiro oi jehlau gaukau phasap da bahai neng lap lap sap sap no omelette akhayau biya belan neng ham omelette lubai blaba menjaya neng omelette akhayau biya belan neng ham omelette lubai blaba menjaya neng omelette जायहा फैसा गैया बिहा सन्मान गैया सोरखौबा अननायाबो बेसेन गैया सुखुखौ नों मोना सोरनोबा होनोबो हाया सुखुखौ नों मोना सोरनोबा होनोबो हाया ओ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेट दालाय जिर' ओ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेट दालाय जिर' ओइ जोहोलाव गावखौ फोसाब दा बाहाय नों लाब लाब साब साब ओ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेट दालाय जिर'